Good morning everyone. आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। नै जोंहा बेरे फुंजानि खामानियानो खामानि दिनै मा खामानि नै नोंथांमोना देखायनो आं र'। नै दाउ गोदादों। ओरैबो दंबायसो नै जोंहा। खुमब्रा, मैथा, दिनै मा जानाय लोंनाय दङ आं दायो खोन्थागोन र' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। दे बिदिब्ला। मा जादों नोंलाय? नायगोन नै दिनै बयहाबो मोनफा खामानि जोब। दाउजों खुमब्राजों दिनै होख्लाय उदै बेलथायलायनाय आरो ना भाजाबावसो मैथाजों ना मावाजों। नायगोन नै खुमब्रा हानाय लिसावसो गोलैदों आंहा। मा हिनजाव मा हौवा खामानियाव आवगायनांगौ नङा होनलाय? दे बिदिब्ला हाग्रोनोसै। नायलांबाय थादो। नै दुगैखांनानै फ्रेस जाखांबाय, दारिखौ एसे होख्लायबाय, ओमफ्राय आलासिफ्राथ' फैजोब्बायानो। बेनो दहाय खोन्थानो आद्रा थानाया दिनैनि जानाय लोंनाया मामोन। बिया दैनि दै सारनाय दङ, दा बेनिमोन दहायनि खामानिया बिया दै उन्दैनि। आलासिफोरखौ देखायनो आं नोंसिनो। दे बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय।
ट्रेक्टरा बिनिनो दिनै दै सारनाय
जाबाय लोंबाय न'आव उन्दुनोसै ओंखारबाय देलै होमबा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलखौ गोदानबा साबस्क्राइब खालामदो देलै होमबा गोदान भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन टेक केयार बाय बाय